दिनै जोंनि गामियाव मेहेन्दि फोननो फैगोन आरो बरलाङा माबोरै जायो बेखौ खोन्थिगोन आङो नोंथांमोना नायलांबाय था जों मन्दाबाबो ओंखारजोबाखै आरो दा हराव मावगोन मेहेन्दि जोबखांनायनि उनाव बेबायदि जाना दोङो आरो बै खाथिथि आरो बागुरुम्बानि सबि आखाइदो ओमफ्राय आरो बाथौ सिजौनिबो ओरै माबा आखिदो आरो बेबायदि आखिदो आरो सा मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर हाबायाव मा जागोन? गल्ला जागोन, ओंखाम जागोन, बेदर जागोन। नोङो मा जागोन हाबायाव? हाबायाव मा जागोन? ओंखाम जागोन जाया हाबायाव? नों हाबायाव गय लाबना लागोन। ओमफ्राय आङो बेदर दोनना जागोन। गल्ला जागोन। पुरि जागोन आं गल्ला जागोन। आंबो पुरि जागोन। आंबो ना बेदर जागोन, सुपारि जागोन, गल्ला जागोन। इयाव मा खालामगोन इयाव दा? नों मा उन्दुखो? मा उन्दुनो? खैना माबाग्रायावनो उन्दुगोन नोंसोरो? औ खैनायानो जवाखै नोंसो उन्दुबाय? औ जाबायलै सिदो खाम मोनला नोंसोरनो औ उन्दुनायफोरा खाम मोनजानाय नङा दै उन्दुवाखैना? र' नोंसोरो खैना दोननो थांगोन ना थाङा नों? थांगोन आंबो थांगोन। नोंलाय खैना दोननो थांगोन? थाङा? थांगोन। खैना दोननो थांगोन? आं थाङा। थाङा? नोङो खैना दोननो थांनाया मा गारियाव गाखोगोन? मा गारियाव गाखोगोन? नोंलाय? चार्जिङाव? नोंलाय? बास। आंबो बास। नोङो खैना दोननो थांनो थाङा नों? थांगोन। नोंलाय? मिथिया? नों खैना दोननो थांनो थाङा? थांगोन। दायोलाय मोसागोन ना मोसाया नै बक्स लाबोनानै मोसानो? मोसागोन ना मोसाया? नों मोसागोन? नोंलाय? नोंबो मोसागोन? बिबारनि फैखाजोब बिबारनि गैलाबालाय होमबालाय गोबां लाबोदो साहा लाबाय नोंसोरो? फैसा खामायनाय दे फैसा खामायनायनि दिन आरो नोंनि आबाद थिखांगोन दे ओइ मोनसे कारपेटा जायालै इखो माबा नास्ता फैदो र' नास्ताखौ जानांगोनथ' ओइखौ लास्टाव बना हागोन दे गेजेराव बना इखो साहा सोर लादों नास्ता लुगैदों लुगैदो साहा गोजा लानानै बेबायदि मोनाखै बेखौ डाइलग होना आरो नोङो सोरो मिउजिकसोना इयाव है मिउजिक गैया इयाव डाइलगानो जाता डाइलग होना लाइनसे होनलाय लुगैद' अ ल' मेहेन्दि फोननायखौ स्टार्ट खालामबाय आरो बेबायदि आरो एकदम मेहेन्दिखौ लगायबाय थाबाय आरो बेनि उनाव मोसानायबो दोङो मोसागोन आरो मेहेन्दि फोननायावनो
Nggak jelas terkan ya. Nah, nggak jelas terkan. Benar nih nak. Lo, ini dah so, ini nih setelah itu nih, ini nama baju. Ini nama ada baju baju ni udah so, saya ambil ni je. Gila macam tu. Dua tiket cuma sulam ni, mungkin gitu juga. Mau ni ni, sebenarnya yang ikut nasi, ikut nasi ni. Selain nak ni mana lagi? बेबायदि मोसाबाय थाबाय आरो माबा बेकग्राउन्ड मिउजिकखौबो बारा होनाया नोंथांमोना गाज्रि मोननाङा बेकग्राउन्डआव कपिराइट फैयो Lo, ini dah so, ini setelah itu nih, ini nama baju. Ini nama ada baju baju ni udah so, saya ambil ni je. Gila macam tu. Dua tiket cuma sulam ni, mungkin gitu juga. Mau ni ni, sebenarnya yang ikut nasi, ikut nasi ni. Selain nak ni mana lagi? Oh, masalah ini kan nanti Yusuf tu lebih ada. Mana nanti itu? Salah nanti nama ini. Oh, selfie lah biasa nanti masalah kan nama ini. Sekarang itu lana ya? Oh. Ma. Sampai lagi ya tu. Itu biasa ini buka kunci. Makin dia sera. Makin dia. Hah? Tunggu lah kau nak kikon. दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो आं मिथिया बेबायदिनो थांबाय आरो दिनैनि दिना आरो हाबा दिना लाबोबावगोन भिडिअ आङो ससेबाबो